हिनजावा बुंसिगोन हौवानाव बिउटि पार्लाराव थांनो आंनो 50,000 हर हौवायालाय माथो बुंबावनो हानो हौवाया जाबाय सासे पलिटिकेल लिडार आरोबाव फिसाजा फैना बुंफैबाय पापा पापा आंनो दख'ना नांगौ बेसेनि नांगौ 50,000नि दख'ना हा नै आइ बे बाराव नोङो 20,000नि लादो नाङा नो पापा आंनो 50,000निखौनो नांथारगोन नायदो अब्ला हा रायजो राजा नोंथांमोन नाथाय बिफाया जि बबेनिफ्राय फैसा आरजिदों ना आरजिनायनि लामाया बबेनिफ्राय फैदों मोनसेल' लामा जाय लामायानो जाहैबाय बै बिटिसिनि जोंनि गासै रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव फैनाय रां बै रांनिफ्रायनो बिथांमोना एसे लानानै दिनैनि समाव हिनजावनि मेकआप बायना होदों गथ' गथायनो दामिनि ड्रेस बायना होदों ना लाक्जारि लाइफ स्टाइलाव दामि गारियाव बिथांमोना गिदिंगासिनो दं नाथाय न'खरनि बिसोर मानसिया जेबो बुजिया आंनि चेनेलाव नुजाफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे दिनैयो मोनसे स्पेशल टपिक्स रायलायगोन नोंथांमोननि सेराव आं आंनि बे भिडिअनि गेजेरजों जे नोंथांमोनाथ' मिथिखागौ बयबो जे बिटिआर एकर्डनि उनावहाय ना जायखौ होनो बिटिआर पिस एकर्ड बेवहाय आं पार्सनेलि रावखौबो थांखिनानै बुङा मोनसे बाथ्राया क्लियार खादै रायजो राजा नोंथांमोन जेसेबांखिनि जोंनि हारिनि माहारियारि आफादफोर दङ बैफोर माहारियारि आफादफोरा रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा आरो बै माहारियारि आफादफोराव मैखोम बिबानगिरि बा बिबान लानाय थानायफोरा जुदि गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि जुदि बाहायनो जुदि सानदोंब्ला बे लामानिफ्राय गोजान जाखा नलेबा दिगदारसो जानो हागौ बेखायनो गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे बाथ्रा बुङो आङो जोंनि हारिनि गेजेराव थानाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बै माहारियारि आफादफोराव बिबान लानाय बा बिबान लानानै खामानि मावबाय थानाय बै बिबानगिरिफ्रा जोंनि समाजनि जोंनि हारिनि नेमखान्थिनि बारगा जुदि माबाफोर कमेन्ट शेयार खालामनाय जुदि नुदोंब्ला जों बैसोरनि सायाव जों बाथ्रा बुंनो हायो गोसो जायोब्ला जों गासै रायजो राजाफ्रा बैसोरखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायनोबो हानाय पावारा जों रायजो राजानि आखायावनो दङ जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोर पलिटिकेल लिडारा बिपिएफनियानो जायाथों मानो बा इउपिपिएलनियानो जायाथों मानो बा आदार बबेबा मोनसे पार्टिनियानो जायाथों मानो जेसेबांखिनि जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोर दङ नोंथांमोननिसिम मोननै मेसेज हरनो सानदों आङो जे नोंथांमोना नोंथांमोननि पलिटिकेल केरियारखौ ग्रथ खालामनो थाखाय बा हाइलाइट खालामनो थाखाय मोननै बिथिंनिफ्राय गोजानाव था नाम्बार 1 बिथिङानो जाहैबाय मा मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ लानानै पलिटिकेल खालामनो जुदि सोरबाफोर नाजादोंबा बे लामानिफ्राय गोजान जानायनि थाखाय नैथिया जाहैबाय मा हानि जेंना हाखौ लानानै पलिटिकेल खालामबाय थानायखौ जों दिनैनि समाव बांसिननिफ्राय बांसिन जों नुगासिनो दङ हानि जेंना हाखौ लानानै जुदि पलिटिकेल जुदि खालामलायबाय थानायखौ फैबाय थानाय समाव जुदि बारानिफ्राय बारा जुदि नुयोब्ला नांगौ जायोब्ला बेलेग लामाजों गसंथानो गोनां जानानै फैगोन जोंबो हानि जेंनाखौ नोंथांमोना जुदि एसेबांथो सेन्टिमेन्टेल दंबा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ नोंथांमोना गभर्नमेन्टआव थानानै गभर्नमेन्टनि पावारखौ लानानै नोंथांमोना इभिक्सन खालाम जुदि एसेबां सेन्टिमेन्टेल दंबा जुदि एसेबां जुदि गभर्नमेन्ट पावारखौ नोंथांमोना जुदि बाहायनो जुदि गोसो दंब्ला जायखौ होनो बिटिआर पिस एकर्ड बेवहाय आं पार्सनेलि रावखौबो थांखिनानै बुङा नाथाय बे बाथ्रानि गेजेरजों सोरनिबा मोदोमाव आंनि बुंनाय बाथ्राफ्रा नांहैनो बागौ दिनैनि समाव ना मोनसे बाथ्राया मा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय जे बिटिआर एकर्डखौ स्पेसियली मानि थाखाय खालामनाय जादोंमोन आरो सोरनि थाखाय बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन जेरावनोखि जों गुबैयै बुंनो थाङोब्ला मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि थाखाय स्पेसियली बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन जेरावनोखि जोंनि हारिनि थाखाय बे मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि रैखाथिनि थाखाय बावसोमखानानै बिथांमोना हारिनि सिकिउरिटिनि थाखाय हाग्रा फारसे आखायाव आइजें लानानै बिथांमोना थाहैदोंमोन बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो फैनाय बा बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेरनिफ्राय माखासे एनडिबि ब्रादार्सफोरा हाग्रा फारसे खारलांनानै बे बिटिआर एकर्डनि साननै उनावहायनो एनएलडि बायदि हान्जाखौ मानो दानो गोनां जानानै फैखो बिनिबो आन्दोआव गोबां जारिमिन दं दा जाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्सफोरखौ लानानै फैदोंमोन बे एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेरनिफ्रायनो दिनैनि समाव साब्रै साबासोआ मोजां मैखोम पलिटिकेल लिडार जानानै दङ नाथाय बै पलिटिकेल लिडारफोरा दिनैनि समाव गावसोरनि गेजेरावनो बायदिसिना रोखोमनि बाथ्रा बेले बेजे दान्थे बिदिन्थे जालायबाय थानायखौ जों दिनैनि समाव जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरा जों नुनो मोनदों आरो जों रोखा फोरमानबो होनो हायो दिनैनि समाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरखौ उदां लामाजों लाना फैनो हाबाय
बेनो बयनिख्रुइबो देरसिन आरो गोजोनथाव बाथ्रा जियानो जादोला जालांबाय मोनसे एकर्ड थार्ड टाइमनि थाखाय बेनो जाबाय बिटिआर पिस एकर्ड नाथाय जेब्ला बे बिटिआर एकर्डआ कमप्लिटलि आबुं महर मोनबाय बिटिआर एकर्डखौ एनाउन्समेन्ट होबाय भारत सरकारा जे मोनसे बिटिआर एकर्ड पिस एकर्ड बड' पिस एकर्ड महरै बे एकर्डखौ एनाउन्समेन्ट होखांनायनि उनावहाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव जोबनानै दोनहैबावबाय नायदो अब्ला दिनै बिथांमोना बिटिआर एकर्डनि थाखाय सासे सागानगिरि खालामनो थाखाय बिथांमोना साननै सानथामसिनि थाखाय जुदि जोबथेसालिनिफ्राय जुदि बहननो हायोब्ला बिटिआर एकर्ड बायदिनि सासे सिगनेटरि खालामखांनायनि उनावहाय बिथांमोना आरोबाव फिन मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव आरोबाव दोनहरफिननो हायोब्ला अब्ला बेनि आन्दोनि लजिकआ मा बिथांमोननि आखाइ गैयाब्ला दिनैनि समाव मानो बेफोरबायदि नुथायखौ जों दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफ्रा मानो नुनो मोनगासिनो दङ दिनै मानाव गेदेर एम बाथा साराबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो फैदोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनाय मानाव गेदेर एम बाथाखौ दिनै फिन आरोबाव बायदिसिना नंखाय प्लेन पलिसिजों बानायनाय नंखाय साजाजों बिथांनि आखाइखौ खानानै दिनै जोबथेसालियाव दिनै दोनहैदों जोबोर लाजिथाव बाथ्रा दिनैनि समाव जाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैनाय मानाव गेदेर एम बाथाखौ आखाइयाव दिरुं खानानै कर्टआव लाबोनाय जायो लाजिनाय दंना गैया जोंनि हारिनि बै पलिटिकेल लिडारफोरा लाजिनांगौ नोंसोरो मिथिबाय गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेलनि बै सिनि जायै जायै नोंथांमोना गावबा गावनि बेसेनखौ गावबा गावनि उजनखौ गावबा गावनि लिरथायखौ नोंथांमोना बेसेनजों नोंथांमोना सुजागासिनो दङ लाजिनांगौ दा समनि बै सानैसो पलिटिकेल लिडारफोरखौ बुंनि आङो जाय पलिटिकेल लिडारफोरानोखि दिनैनि समाव बेसेनजों दोहोन दौलतजों गावबा गावनि उजनखौ बिथांमोना फानगासिनो दङ जेरावनोखि दिनैनि समाव बिथांमोननि सोलेरा आबुं टटेलि रां रुफाजों गोजोमजोबनानै दङ बै साथाम साब्रैसो पलिटिकेल लिडारफोर दं जायफोर पलिटिकेल लिडारफोरानोखि गावबा गावनि बेसेनखौ गावबा गावनि सोलेरखौ रांजों रुजुनानै रांजों सुजानानै बिथांमोना दिनैनि समाव गोजोमनानै दङ जेरावनोखि बैफोर लिडारफोरा दिनैनि समाव गावबा गावनि लुबैनाय गोसोआ जा लुबै बेखौ मोनबानो बिथांमोना गोजोनबाय ना बेनिफ्राय बिथांमोना दिनैनि समाव गावनि आबुं सोलेरखौ रांजों लुफुंजोबनानै लानो हाबाय नाथाय बिथांमोना दिनैनि समाव गावनि मोननांगौ खिनिखौ मोनखांनायनि उनावहाय ननसेन्स बिसोरनि खुगानि गोदै गोदै रावखौ जों रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना फोस्राव फैबाय थायो बिथांमोननि गोसोआ दिनैनि समाव गोजोनग्लायबाय नाथाय बिथांमोना नंखाय खुगा लानानै बिथांमोना दिनैनि समावबो जों रायजो राजानि गेजेराव गोदै गोदै ननसेन्स स्पिचफोरखौ दिनै समाव जोंनि गेजेराव लाखिगासिनो दङ बेसे लासिं सिं बाथ्रा दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बुङो बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट खालामनानै बिटिसिआव सान्थि लाबोबाय जों रायजो राजाफ्रा जाम्बा नामा नोंथांनि बायदिसिना बाथ्राखौ खोनासंबाय थानो जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ आपकामिं 2025 बिटिसि इलेक्सना फैगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानायनि बाथ्रा बे बाथ्राखौथ' नोंथांमोना गासै मिथिखाबाय नाथाय मोनसे बाथ्रा बुंनि आङो जेरावनोखि बिपिएफ आरो इउपिपिएलनि माखासे लिडारफोर जायफोर लिडारफोरानोखि पलिटिकेल गेम प्लेजों माखासे पलिटिकेल रुलनि गेजेराव थानानै बाथ्राफोरखौ डिबेट खालामलांनांगौ बेवहाय जोंहाबो बुंनो गोनां खोथा गैया नाथाय ओरैबायदि पलिटिकेल लिडार दं बे मोननै पार्टिनिफ्रायबो दै जेरावनोखि बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पार्टिखौ बुंदों आङो ओरैबायदि लिडार दं जायफोर लिडारफोरानोखि सोरबा सासे ओरैबायदि बुंग्रोयो पलिटिकेलि बिथांमोना बेसेयाखौ डिबेट खालाम नाथाय बै पलिटिकेल लिडारा सोरबा पलिटिकेल लिडारनि पार्सनेल लाइफनि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव मानो मेनसन खालामनानै बुङो अब्ला बै लिडाराबोथ' सिरि थाया नङा होमब्ला बै लिडाराबो बिथांनि बा बिनि पार्सनेल लाइफनि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउस पर्टेलनि गेजेरजों बिथाङा बुंना होखागोन